Dana haskangi loku khagana rana chini DIS la din bisingtei जों खाका हामथाय खाखौ गैयाफारा जों आरो दिनै खागानि जेरों खाने रंगा स्पट एप्लाइ हाबना हात्ता बेसि DIS ला केबा इंडिपेंडेंट bisingtei जे बुबा गराबाय नायफोरा बरनि जे जों फ्री फ्रम आबर रुइ जों जतन जे सोबा जो लाइक थांसा खालायो दै बे सार्भिस गांनि सालाबा जों आबो हायखाना सामतांनाय दै आमनि bisingtei जों Government Degree College of Thumulung je haste hafamai naikol ja Government Degree College ni bisingtei जों आ सामना जतना साखारि खायलेक्या तै आरो सिनारा फातानि बरफ फाइ एडमिशन स्टुडेंट एडमिशन तै एप्लाई खायक्या 250 हेबका 200 नि 250 नि साका जों आरो एप्लाई नारा खातै बंनि बिसकांनि सालाव बंनि टेबो एप्लाई खायनि जरा रजा कंग तै हामबाय आरो जों बिसकांनि साला एबा खोना रबाबो तै जे स्टुडेंट एडमिशन एप्लाई खायनि बागै सेब रजानि कंग जे ता जब जे एडमिशन ने जे ऑनलाइन एडमिशन जे बुमु कयया एबा जे लिस्ट फाया बरफ फाइ मालाय फाइ and फाइ मालाय मेन यागुला आरो मालायै जोंबाय गाव खालामनाय यागुला जोंबांना स्टुडेंट एडमिशन नि सेब रजानि मान